फुंबिलि सोरनाव फैदों आबैमोननाव थ' ओइ बिबारखौ नायनोथ' थाबायदोथ' ओइ बिबारखौ नायसै मोजां मोजांथारथ' फट' खिदिनोसै जोंहाथ' नै फुंबिलिया आलासि जाफैदों आबैमोननाव देखायदो दे खिथादो बिबारखौ मानसिफोरनो जबायसो बियो बिबारा नै मोजां मोजां बिबार बारदों मालाय आबैमोना नै नायनोबा फुंबिलि ओरैबो मोजांथार ओहो खाया बेखौ सिरिनायसो नोंखौ खाया सिलिनायसो बिबारा मोजां मोजां बारथारदों ने दा मोजां मोनो नै दांनायबाय दां खाया ने मोजांसो खुब दांनायबायलाय बेखौबो बेयाव बिबारानो गैयाहाय ओइथिं दङ ओइथिं दं नायथां ओइ नै ओइथिं नायथां बेयाव बिबार गैया नै जोंहा बेरायफैदों आबैमोननाव ने आबैमोननाव दा बिबार नायदों जोंहा फुंबिलिजों आंजों फट' खेबनो हागोन नोंनिया बिबारा था आं थानांगौ बिबाराव नों बिबारा था जाबाय दा बिबारा थालाय दं खेबनोनो आंखौ दे खेबदो दे बिबारा जोंना जाना जायाखैथाय गावनो खेबनो बिबाय फुंबिलिसोहाय केमेरामेनाबो दे मोजां लाद' मोजां लाथार आंनि मोखां नुना नुवाखै आंनि मोखांखौ नुदों ओइया आनैखौ खेबहरदो मा खेबला ओइनै बाम जाहैदो थां आनैजों बामलाय फेनल' बोखोयो बेना फेन खायलाब गाननानै बाम जाबाय बिबारा बिसिना मालाय नै न'आबो थिं दोजोबबाय थिङा फारसे गोजा फारसे गुफुर माबा मा होनोमोनलाय बेलेग बेलेग कालार माल्टि कालार जि मोजां मोजां बिबार बारदों ओंखाम जायाखै बियो मेथाइल' जौ नायनि आङो थाइजौ जानो लुगैसो गारदों ओइ थाइजौ नायनोबा फैद' जाहोगोन ना जाहोआ खाजि जागोन थाइजौखौ ना जाजाथ'वा दा इसे जागोन दै दा जागोनहाय आं दाखालि फैबा जानो ओंखारदोंमोन नै थाइजौआ दिन्दां फादां सिनि लगायनानै ओरैनो एसे गावब्राबायबो हनै ने ए माला फैया गोबाव थागोनदां थाइजौआ जानो लुगैबाय मा लायदों आइया ओरैनो दाननायसो जायो साफायानो दोननानै नोंसो थाफै थागोन नों बाहाय थुथुसो सिख्रि नायग्राफ्रा नै सानैया गैया सिखिरिखौ नुहुरा मानसिखौ लाबाथाय एफा मोजां नुयोमोन खानायखौ सिनब्रबना होबाय बिमाया दख'ना गोदान गानलायनांगौ नामा होमबा गोदान गानहैदां लाय दा नै मानो खोमोरासै ए दासो फैदोंथ' आरो नोंसिना बिसिना न' गोदाना ए थाबायबो बाव जोंहा जिरायदों खेबनाय समाव रायलाया गोथाव फुंबिलि खैदामा बोरै जाखो हासिबाव ससे हासिबाव ए जाबाय माथो जायाखैलै ए जाबाय सोबखो दे आयौ कम्बल बोराय खाथियाव जिरायबाय माथो नों कम्बल जोमनो नागिरदों नामा गोदै नंगौना नङा जोमगोन कम्बलखौ ए सिमेन्ट खोबनायसोबा होननाय दांनांला हाद्रि नांगोन आखायाव गोदै नंगौना नङा गोदै नङानो नै बेना मेथाइया मालाय सोर बायनायथाय सोर बायनाय आंनि सिदां बियो दखान फानदों ओइ बायनोबा नै होन
मेथाइ बायनोबा फुंबिलिनि दखानाव मेथाइ बुरजा दंथारो मेथाइ बायनोबा दखान फानदोंनो मेथाइ बायफैद' आनै मेथाइ बायनानै लांद' बेसेबां फुंबिलि नैबे फाइफसा बियो बेसेबां बियो आं बायाखैनो आं बायनानै लांगौमोन नोंनिफ्राय आं बायनो दे दखान फानदोंबालाय फानहरदो फानहरदो आं फैयाखै फानदोंनो माथो फानदों थाइबा लांजानो गिबाय हरगोन ना हरा नोंसो हा नोंसो नोंसो होनबालाय दखान फानो बिदिनो ए बोदोन बायनि दखाननियानो साइसनिल' एक्सप'सो दां माबा साइस देखायनायल' फाना औ एगजिबिसन एगजिबिसनसो फाना फाना ए होमबालाय बायनोसै दे फाना फाना मानो गेलेबाय था नोङो नै गराय नायफैदों ए बिबथैयाबो लांथियासो बेना बोरै गराया गराय थांबाय आं नायनो मोनासै दा गरायखौ नों नाहरदों फै थांसै फैदो फैद' गारि फैयो फैद' आं नाहरगौमोनलै गावल' नाहरबाय आंल' नाहरबाय देवबारसै र' आं ए दैबानासो जाबाय माथो थौ ओरै फै गैया दे रायलायखायो नुनो हाया आंजोंल' बाजाबाय थायो नै गथ'आ बिदिनो बामजाबाय थायो सेन्देल गानना गाना थख्लिख्लिनो बाजालायबाय थख्लिख्लि बाजालायबाय देवा जिरायदो दे बिबारखौ नायखांबाय आंखौसो फट' खेबनो नागिरलायबावो मानो फैदों आब'आ बोरै सुखिया जेन'खाखौ बेदावो आङो बेखौ लाजिबाव थांफादो आनैजों बाय दा बिमाया गोथाव माबा खालामलाय जालायबाय बेना गोथाव बियो आं लाबोनाया जुथा बे लाबोनाया जुथा नांगौबाल'सो आं जाखा आं फिसाया जायाहाय माखौबा थैथारा जादो न रायलायसिगोन बिदिनो रायलायो बिमायखौ सिनायबाय थाबोबाय सोरबो थांबाय थानायखाय सोर बेलाय होनना सोंदों गारिया सोरनि होननानै ओमफ्राय आबैमोननि होनबाय आं आबै फैयाखै होनबाय जोब्बायहाय जानांला मा खालामदोंथाय आबौआ माथो हाखरसो जावदों खि गारग्रासो दां हाखरानो खि गारग्रा हाखरसो दां थलायनायनि थलाय थ' आं नुवाखैहाय खि गारग्रासो दां दे नाय सेन्देल गान सेन्देल ओइ ओरै जिंजों थांगोन गोलैयो र' रास्तेसे होन आबैखौ गोजान था नै नायफैबाय खि गारग्रासो जावदों दहाय नायखांखाबाय फायखाना बानायदों मालाय ने रायलायहरदो आबौजों रायलायहरदो बेनो दा आबौआ सोंबाय थायो नोंखौ आबौआलाय होननानै मैला नाङो हाखराव बारजुमसैदां जोङो ने गेलेहैनोसैदां ओइयाव न' लुहैनोसैदां हाखराव थ' थांसै होन थांसै आबौ होन दहाय नायखांखाबाय फैग्रोमोना नायफैखांखाबाय मालाय खान्दाबारिया दैया गोदैथारलै थोदजा रोंबाय थायो जिउआनो उन्दैनि मोनबा गानहोबाय गरमखाय थिगसे गोलोमो बिनो रोङाखैमोन दा लोंबावदे दै लोंबाय थाखायो रुफाया बिनिथारमोन उन्दैयाव थांसै नायला दे थौ साहा लोंहैसै थौ गैलायाथ' ओरै गिदिंनानै थांसै थ' ओरै थौदो जों थांसै आबौ ने दाहाय फै होन फुंबिलिया बेरायगासिनोथार बे आथिं गदों ओं नायदो थौ नायगोन रेजिरोहाय दै गदों होन ओइ नै नायबा होन दै रेजिरबा जोंनाव ए गैला बन्द' जाबाय
हनै सिमबोगौदों नाहरलाय नै सोर बिसोरलाय बेयाव नाहरनाया नुबाय नै दै गनायखौ नायगासिनो फुंबिलिया सोरनाव फैदों नै गैला लोगोफोरनो खिथाद' सोरनाव फैदों नोङो खिथाद' लोगोफोरनो सोरनाव फैदोंथाय नोङो लोगोफ्रा मिथिनो लुगैदोंनो खिथाद' सोरनाव फैदों आबैया ए आलासि जालांगोन दा मा ओंख्रि संदोंथाय आबैयाथ' सोंहैनो बिसोरनो दांनायहैथां नोङो थालिरसो गोजौआवसो मोनहास'वा मोनासयो आङो मोनासयो दे आयौ मोनासयो नोङो मोसानो लिंहरबाय नै दादिया कानेक्टेड होनबाय दामबाय थ' थांसै थ' थुदो ए आथिया सायो थुदो थाबायदो थ' लोगोसो जाबाय बिबार बारफुजोब्बाय फै फुंबिलि बिबाराव थाफैलाय बिसिना बिबारा दे बिबार खाथियाव थालाय खेबखांबायबा बिथिं बैखौ खेबनाय माबा बैखौ दां दे सुगोनांसै ने बै सुगैयैखौ ए ओइ नाय फै ओरै फै नुखाजोबनाय मेंग्रा मारै नायनांगौ आंलाय वाव फ्लावार गार्डेन गेसावसो दा हानगोन मोजांखौ दोनदो दा जागोन दे एसे फुलावसो गारबाय सिनि लगायनानै बारा गोखै नङा दा नायथां दामग्रा दङ गिदिर थ' आंबो थांगोन थ' थाइजौखौ हानफिनबाय आं न' बानायदों बिसिना ओंखायनो नै गालाय गुजाय जाना दंजोबो न' नुबाय मालाय माबाया मोजांथारहाय बिसिना गोजौना फिन्दिलेसना दख'नायावनो जिरायो नोंस्रा दैबारि जाम्फैबारि टिभियाव दङ नै नायलाय ओरै खेबजायाहाय बेखौ थाब माबा देखायजोबदों बिबार नाय फैजेनबा रोङामोन हफाखौ मालिलाय हफाखौ जेरैमोन नै इलाय नाय मोसा फिसा ओरै मोखां खालाम मा बियो माबासोदां लायन ना टाइगारसोहै मोसा ने ओरै सिंहआ बैसो खोमोन गोलाव मालाय बिबै फिसौ खाथिनो बिबै फिसौ खाथिनो लादो देन'खौ थाबा जि गिलायगोन बे साफायफिनबाथाय आं गरमाव देनां साफायगोन मानो नांगौ सोर नायनायनि बुहेसे नुखाबाय आंखौ आमाव बुसावसाव जानानै बुनाय बायदि आयौ आबौ लाबोनायसो बियो केरेलानिफ्राय गैयाहाय एदाव नङा ने नायबाय नों मा नायदों सा लोंसै दा सा लोंसै जोंहा नै भिडिअ नायदों जों सोरनि आनैनि फिल्म होन आनैजों आब' सुप्रियाजोंनि फिल्म ने दे आनै होन हनै आनैया न'आव थांफिनसैनो बार्थडे केन्सेल जाबाय फुंबिलि गैला दा आंहा जि गोबाव थांनो सानदों दानो जायो बिदिनो जाहैनांसिगोन
नायदों फुलिया Dudu. Mana dia? Ayo, anggi, ayo le, yang kuruskan tiger ada. Ibu bilang kurban, anggi le, langde anggi hai. Video naik gasnya jangan. Siapa yang naik? Ubai. Ubai dah. Siapa yang mata beri banai thai?